बिजयफ्रा नार्जारि बिथांखौ कपिनो खालामबाय बिथाङा बिजेपिआव थांदोंमोन दा फैफिनबाय औ बेनिफ्राय सेगोमसार बसुमतारी बिजेपि सेगोमसार सन्जित बसुमतारी राहेराम बसुमतारी दुलाराम बसुमतारी बोलोगोरा बसुमतारी फुंजा बसुमतारी गुदिराम बसुमतारी जुनु मोसाहारी उत्तम ब्रह्म फाथालस्रि बसुमतारी फाथालस्रि बसुमतारी निरन बसुमतारी धीराज बसुमतारी दानसेरां बसुमतारी कल्पना बसुमतारी फजित बसुमतारी नरकासुर ब्रह्म रंजा बसुमतारी बेखिनिसै नलबारिनिफ्राय दाना सिखालगावनि बिथांमोनखौ फैनो खावलायबाय सिखालगावनि सुग्लाय ब्रह्म सुग्लाय ब्रह्म रिंखां ब्रह्म रामचंद्र ब्रह्म सुदेम ब्रह्म बारला ब्रह्म कृपानाथ ब्रह्म दानिया नाखारगावनि बिथांमोनखौ फैनो खावलायबाय विष्णु ब्रह्म इउपिपिनिफ्राय फैदों बिथाङा विष्णु ब्रह्म उत्तरा ब्रह्म सुदेम ब्रह्म रनिमा ब्रह्म धर्मेन्द्र ब्रह्म सपन ब्रह्म माइना ब्रह्म बिपुल बरगयारी गासिबो इउपिपिएलमोन बिथांमोनहा दाना गोथैबारि धर्मन बसुमतारी धर्मेन्द्र सुमन्तान निखन बसुमतारी देरहासार बसुमतारी ओमफ्राय बाथाबारिनिफ्राय सासे नैबे कृष्ण थांबाय माला माने दानिया साउथ भालुबारिनिफ्राय धनेश्वर ब्रह्म साउथ भालुबारि धनेश्वर ब्रह्म नबुल ब्रह्म दिनन चन्द्र ब्रह्म मनजिल ब्रह्म उमाचरण ब्रह्म थास्किं ब्रह्म चौधुरी दे दानिया फुथिमारिनि बिथांमोनहा रेडि जादों सोरां ब्रह्म बिजेपि ओमफ्राय दाहास्रि ब्रह्म बिजेपि बिसन्त मोसाहारि बिजेपि सारा बसुमतारी बिजेपि भगवती ब्रह्म गासिबो बिजेपि जोबले उमा मोसाहारि रानी मोसाहारि सेबास्टियान नार्जारि करतेम बसुमतारी लिलि बसुमतारी आलायस्रि नार्जारि जवानी बसुमतारी अधीर नार्जारि नासिनी नार्जारि हृदय बसुमतारी निजिरा बसुमतारी विजय बसुमतारी सम्बासी बसुमतारी अनासी नार्जारि आसिम ब्रह्म जयमती बसुमतारी अजय बसुमतारी पार्वती बसुमतारी रश्मि मोसाहारि खनिरानी बसुमतारी सोमश्री बसुमतारी सबिता मोसाहारि खन्थाइ मोसाहारि बिजित बसुमतारी कसरी बसुमतारी
जयमती मुसाहारि बसरी बसुमतारी बुरनि नार्जारि प्रीति बसुमतारी मुक्तारानी मुसाहारि उर्मिला मुसाहारि 36 फुटिमारिनिफ्राय दाना बानुगावनिया फैदो प्रिमल ब्रह्म इउपिपिएल रिफि ब्रह्म इउपिपिएल बैजन ब्रह्म बिजेपि मेघनाथ बसुमतारी इउपिपिएल गोपीनाथ बसुमतारी इउपिपिएल बैथाश्री बसुमतारी इउपिपिएल जसिना ब्रह्म इउपिपिएल शिरनि बसुमतारी इउपिपिएल गाली बसुमतारी इउपिपिएल उदिखां ब्रह्म इउपिपिएल माथो इउपिपिएल दाना लांदांफारानिफ्राय दङ किशोर बसुमतारी इउपिपिएल जलिमा बसुमतारी इउपिपिएल रुनु बसुमतारी इउपिपिएल रीना नार्जारि इउपिपिएल मनबती नार्जारि इउपिपिएल समासी बसुमतारी बिजेपि रातिनि बसुमतारी बिजेपि कृष्णा बसुमतारी इउपिपिएल चित्रला बसुमतारी इउपिपिएल गासै 9 जन Balumari.